भिडिअखौ जोबजासिन नायाबा भिडिअखौ इन्टारेस्ट मोननाय नङा बेनिखायनो बुंदों भिडिअखौ जोबजासिन नायलां आरो इन्टारेस्ट लाबानो जाबाय बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। हे गाइस जियानो जाया मानोथो आं दङ दा फोथार गेजेर गेजेर थाबायगासिनो जियानो जाया मानोथो नोंथांमोना थाम्बनेल नुनानै मिथिखाबाय जानांगौ मा भिडिअ मिथियाखै नोंथांमोना अरे कहना क्या चाहते हो साननो हागौ मा भिडिअ लाबोलायखैलै मोरलालानो बिलाय होननानै साननो हागौ जियानो जाया मानोथो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। मजा भिडिअखौ जोबजासिन नायलां आं मा भिडिअ लाबोदों नोंथांमोना थाम्बनेल नुना साननो हागौ रस भिडिअ ना मा भिडिअ होननानै जोबजासिन नायलांदों आंबो बैग्रि जाना लाग्रो माबा मोनसे आरो सान्दुं दान्दुं गैया थान्दा बोथोर माथो मोनसे आरो ना अखा हागासिनोलै जोंनिथिं नोंथांमोननिथिं अखा हादों होआखै गासिबो कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय अखा हादोंनो हायाखै गासिबो कमेन्ट खालामना खोन्थाहर जोंनिथिं अखा हागासिनो मिथिबायना कारेन्टआनो दसेनो फैयो दसेनो थाङो दसेनो फैयो दसेनो थाङो माबा मोनसे आरो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिन नायलांदो भिडिअखौथ' स्टार्ट खालामनानै दोनखादो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ आरो बुंनोसै आरो स' गाइस आंनि भिडिअ बेनो जाहैबाय जास्ट ओरैनो नर्मेल भिडिअ जास्ट ओरैनो नर्मेलखौनो जायो आरो मा बुंनो जेबो गैया बे भिडिअआ नोंथांमोना रस भिडिअ नायनोबा बे दा 1 घन्टा 2 घन्टानि उनाव फैबाय दोङो नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय जास्ट बेखौ आं ओरैनो भिडिअ खालामदो भिडिअ खालामनायनि जाहोना जाहैबाय मा बे रिमाल आदानि माने बाजैखौ जायफोरा नुवाखै आं बेयाव होना दोनखादों नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव नै स्क्रिन फिसायाव होना दोनदो बेनो माने रिमाल आदानि माने बाजैया हाबाबा जानो लिंहरगोन लिंहरा मिथिला देलाय हाबाखौ मोनजागोन होननानै आसा खालामबाय माने लिंहरबा थांसिगोनसो आरो हाबा जानो जोंहा माने रिमाल आदानि हाबाखौ जानो थांथारनांगोन माने मानो थांथारनांगोन माने बिनि जा मोजां मोजां मेथाइ खननायखौ जों खोनासंगासिनो थायो आरो बेनि हाबा जानो थाङाबा मा जानो लिंहराबाबो थांगोनलै जों हाबा जानो जियानो जाया मानोथो माने जायफोरा नुवाखै आं बेखौ नायनो होदो नै स्क्रिनाव ओरैनो लागायनानै दोनखाबाय थादों आं फिसायैनो नै बेनो आरोना ओरैनो जास्ट खालामबाय भिडिअ रस भिडिअ खालामनो फैनायाव जास्ट बेखौ ओरैनो खालामनाय जाबाय नोंथांमोना रस भिडिअखौ नेना थाबाय थाबानो जाबाय टेनसन लानाङा आरो बे रिमाल आदाया मिथिला लिंहरा बेनि हाबायाव मा समाव मोनजायो बेनि हाबाखौ एसे बोरायबायबोलै आदाया हाबा साबा खालामनो हानाय जाबाय हाबाखौ मोनजागोन होनना आसा खालामबाय जियानो जाया मानोथो आंनि भिडिअआ बेखिनियानोसै दा रस भिडिअ फैबाय दोङो नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय रसनि भिडिअ फैबाय दोङो आरोना 1 घन्टा 2 घन्टानि उनाव फैबाय दोङो बिदिब्ला आं रस भिडिअ खालामसै नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय दा दसे उनाव नुगोन आरोना बाय बाय गाइस लाभ इउ बाय बाय रस भिडिअ फैबाय दोङो टेनसन लानाङा।